Hi लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय ब्लग माने सानडे स्पेशल नोंथांमोना मिथिखायो जे सानडे स्पेशलाव आं मा लाबोयो दिनै अमानि रेसिपि गोदान मोनसे रेसिपि लानानै फैलायबाय नोंथांमोनजोंहाय आसा खालामो नोंथांमोना जोबोद सिनायलांगोन आरो दिनैनि रेसिपिखौबो नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बिनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दा आङो दिनैहाय माबायदि संगोन माबायदि जागोन नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांगोन दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना जोबोद नायलांबाय थाबानो जाबाय अननानैहाय होमबा जायफोर चेनेलाव गोनां बिथांमोना मिथियाबो जानो हागौ जे आं एभ्रि सानडे जोंहा न'आवहाय अमा जायोखाय बेखौ नोंथांमोनजों आङो आलदा आलदा आइटेमजों आलदा आलदा रेसिपि नोंथांमोनजों शेयार खालामो दा दिनैबो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं माबायदि संगोन माबायदि खालामगोन दिनैनि अमा रेसिपिया माबायदि जागोन थौदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै दा लोगोफोर बिदिनो जाखायो जाहैबाय बिमाफोराथ' मा होनबावनो जे टाइम मथे संनो मोना टाइम मथे जानो मोना बिदिथ' जाखायो जाहैबाय बयहाबो बिमा माथ्र'यैनो दा आंहाबो बेनि थाखायनो माला संनो मोनगोन माला मागोन मिन्थिया बेखायनो आङो बुंखादों जे नोंसोरो माने माजों जायो अमा बेदरखौहाय आलदा संनानै जाग्रोखा नङाबा आंहा माला संनो मोनगोन आङो दा मिन्थिया दा लेट जागोन नोंसोरो जा थाब मोनजानाय नङा बेखायनो आलदा संदो होननानैहाय आं बिसोरखौ बुंखादों आरोना दा बिसोराहाय माने आलदा संनानै जासिगोन ओमफ्राय आङो आलदा संनानै जानोसै आलदा स्टाइलै आंना आलदा रेसिपिजों नोंथांमोनजों जेखौ शेयार खालामगोन आङो बेखौ आङो संनानै दा जानोसै आरोना दा टाइम मोनोबा माने टाइमखौनो मोनद'खाया नालाय थाबखौनो बेखायनो बिसोरो लेट जायो जानायावहाय जुदि आं सङोबा ओंखायनो आं दिनैहाय बिसोरखौहाय माने आइमोनखौहाय बुंबाय आरोना नोंसोरो आलदा संनानै जाग्रोदो आं उनाव संगोन होननानैहाय दा माबायदि संगोन आङो होमबा नायलांबाय थादो सिगाङावनो आं अमाखौ रुख'ग्रोना लाखाबाय ओमफ्रायहाय दा बेखौहाय मोजां दैजोंहाय आरोबाव रुनानै लाबावनोसै दा आङो बेकग्राउन्डआव बिराद साउन्ड जानायनि थाखायहाय माने भइस अभार होनाय जाबाय थ' नोंथांमोना माबायदि सङो नायलांबाय थाबानो जाबाय थौदो होमबा
किसमिस गोसोमा बेखौहाय बे उन्दुनायावनो सोमनानै दोनखानानैहाय दा बेखौहाय एसे बुगा बुगा जाबा बेखौ जाहोनोसै ओमफ्राय बिदैखौबो लोंहोनो हाबाय दा फैदों दिदिजों ना आयु सियार बिचायाव नै दिदिजों माम जादों ना औ बे सोरमोनलाय मा औ दिदी औ दिदी आयु नै आयु मोजां मोनथारदों दिदी फैनायखौ ना गाखोनोसै अबे गाखोनांगौ आयु दिदीजों लोगोफोर दा आङो सानडे स्पेसियेल रेसिपिखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय नङा होमबा ओमफ्राय आङो सिगाङावनो खिन्थाखानोसै आरोना जे आङो बे सानडे स्पेसियेल रेसिपिखौ आङो सानडेआव जायाखै बिनि सिगांनो जानाय जाखादों ओमफ्राय सानडेआव आंहा मोनसे प्रग्राम दं नालाय थारमाने मन्दिराव थांनो नागिरदों आङो बेखायनो आङो सानडेनि सिगां जानाय जाखादों आरोना दा नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामबाय आङो ओमफ्रायहाय भिडिअखौ एन्ड खालामनायनि सिगां नोंथांमोनजोंहाय मा होनना बुंनो सानदोंमोन औ फंनैसो खोथा आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना दा नोंथांमोनजों जा शेयार खालामलांनो सानदों बेनो जाहैबाय कमेन्ट्सनि सायावहाय कमेन्ट्सआ जाहैबाय माबा दाख्लैनो आं गोबाव खासैमोन बे भिडिअखौ होनायाहाय ओमफ्राय बेयावनो कमेन्ट्स फैदों आरोना जे फाथैलाइ बिसिनायनि खोथा जे एप्लिकेसन होफैदों होनना बुंदोंमोन ना बेयावहाय सासे बिथाङा माने मेसेज कमेन्ट्स हरदों जाहैबाय बे कमेन्ट्सआ जाहैबाय माने सासे बिनानावा हरदोंमोन जे सिगांनिफ्रायनो आङो भिडिअ नायगासिनो आब'नि बे आब'आहाय जेबो फेमिलिनि खोथा जेबो बुंफेराखै होननानैहाय माबा होनना बुंखादोंमोन आरोना बेयावहाय कमेन्ट्स हरदोंमोन बे कमेन्ट्सआवनो सिङावनो बियो जे बुंहरदों नों मा मिन्थिगौ हौवानि फेमिलिनि बादै जानला मोनला खोथा बुंबा जागोन नामा बेयावथ' हौवानि फेमिलिनि बादै जेबोखौनो बुङाखै बेबो आरो मा बुंदों माने गावबो सानै हयै खोथाखौ बुंनांगौ आरोना बेयाव बुंलायदों आरोना बियो सानै हयै खोथाखौ बुं बे बुंबानो गासिबो जाजोबा सैथो जाजोबा होननानै बुंदों आरोना बे सैथोआ जाबाय थागोन सोलिबाय थागोन नङा होमबा आं बेखायनो आयेननि माबाजों लामाजों थांनो होननानै बुंखादों बे सैथो असैथोआ नुजागोन नङा होमबा बेयावहाय नों आंहा माने खोनानानै बिजिरनाय बेजों जाया नङा होमबा बेजोंथ' जाखाया जाहैबाय ओंखायनो आयेननिजोंसो सोलिलांनो होननानै आं बुंखादोंमोन आरोना जे गामियाव जायोब्ला बेवहाय जेबो आयेन बिजिरनाय गैया खालि जास्ट बेवहाय फोजोबनायल' दङ नङा होमबा बेखायनोसो आङो माने आयेननि लामा लाखाबाय जेब्ला आयेनजों थांगोन होननानै आं बेखौ बुंखादोंमोन नङा होमबा दा बेवहाय फेमिलिनि खोथा बुङाखै होननानैहाय बे बिनानावाबो बुंहरदोंमोन बेयावसो कमेन्ट्स हरदों आरोना बे बिथाङाहाय जे हौवानि फेमिलिनि बादै मा मिथिगौ जानला मोनला खोथाखौ बुंलाबायनो नाङा बे बुंबानो गासिबो सैथो जाजोबो नामा होननानै बुंदों आरोना दा बेनो सैथोआ बे सोलिबाय थागोन आरोबाव बेयावनो बुंबावदों जे बिमा बिफानि सिं जानानै थाग्रा माने बिमा बिफानि सिं जानानै थायाबा माने बादगा जानानै थानांगौ नामा नोंथांनिबा माने बिमा बिफानि न'आवनो थानानै बिमा बिफानि सिं जानानै थायाबा बिमा बिफानि बोरै बादगा जानानै थानो जुदि हौवानि जिउआव थानायबा हौवानि सिं जानानै थागौमोन आरो माथो नङा होमबा दा खोथाखौ सानै हयै बेबायदिनो बुंनांगौ आरोना जानला मोनला बुंनोबारो जाया नोंथांनि माने बे उन्दै गथ'सासो जाखागोन बुजिनो हायै आं मिथिखागौ माने गोरलै गथ'सासो जागोन आरोना जुदि जोंफोर उन्दै बैसोआव बेबायदियाव हाबा जानायमोनबा बिसोरबायदि माने बिमासो जानो हानायमोन थ' सानै हयै खोथाखौ बुंबाय नोंबो जुदि सैथो असैथोनि खोथा बुंनोब्ला जोंनि मेटाराथ' कर्टआवसो सोलिगासिनो नालाय थ' नोंथाङाबो कर्टआवहाय बाहागो लाफैनो हागोन थ' बेनो आरो जाय जाजायो बेसो मोनथियो जायफ्रा बांद्राय थाल मोननाय नङा जेनेबा न'खरावहाय सोरहाबा जुदि बिब' बिनानाव बेफोरहा जुदि बेबायदि आंनि बायदि सिटुवेसनाव जानाय दङब्ला बिथांमोनाबो बुजिगोन मिथिगोन खिन्थु जायफ्रा जाजायाखै जाहाथे इयुनावबो बेबायदि जाया बेखायनो बुजिया हसिया बुंनो नाङा जाहैबाय आरोना जाय जाजादों बेसो मोनथिगौ जायनावहाय सासे बिमा जानानै हारसिं थानांनाया गोरलै बाथ्रा नङा बेखायनो बुजिनांगौ आरोना दा बेफोर सोलिबाय थागोन बेफोरखौ दरखार गैया बुंबाय थानो नङा होमबा बेफोरखौ जोङो लाब गैया बुंबाय थानो एरखांबाय थानो जा सोलिनांगौ बे सोलिबाय थागोन सोलिलांबाय थागोन आरोना माला जोबगोन माला मागोन बेफोरखौ उनाव जोबलांबानो गासिबो रिजाल्टआ उनावहाय ओंखारगोन आरोना मा जागोन मा बेरगोन दा मोनसे खोथासो आङो एड खालामबावनो सानदों माने लोगोफोर आङो मैया बेलासियावहाय 7टा बाजिसोआवहाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन ओमफ्राय भिडिअखौहाय आङो दसेनो दानफिननाय जादों आरोना ओमफ्राय खायसेया नुदोंमोनबो जानो हागौ माने 200-300सो भिउस जायोमोनबो आरोना ओमफ्राय मानो दानफिनदों होननानै बुङोब्ला बिनि रिजन दङ माने जेब्लानाखि चेनेला मनेटाइज जायोना बेयावहाय बे टाइमावहाय माबा जायो आरोना माने ग्रिन कालारनि डलार माने साइन जाफैखायो जेब्लानाखि मनेटाइज जायो मोनफ्रोमबो भिडिअसआवनो माने ग्रिन कालारनि डलार
साइन जाफैयो नङा होमबा ओमफ्रायहाय जायफोरा चेनेल दं बिसोरा मिथिखागोन ओमफ्रायहाय माने आंनियाहाय येल्ल' कालारनिसो जादों आरोना डलाराहाय ओमफ्राय आं बेयावनो सानबाय आरो मानो बिदि जाखो होननानैहाय ओमफ्राय इउटुबाव सार्च खालामबाय आङो लगेनो मानि थाखाय बिदि जादों बा मा जायो बे जायोब्ला होननानैहाय ग्रिन येल्ल' कालारनि डलार बेबायदि जायोब्ला साइन जायोब्ला मा जायो बा मानि थाखाय जायो बेफोरखौ आङो सार्च खालामनानै नायबाय आरोना ओमफ्राय बेजों येल्ल' कालारनि डलार साइन जायोबाथ' बेजों जेबो आर्न खालामनो हाया ओमफ्रायहाय प्लास माया रिजोना मानि थाखाय जायो होननानै बुङोब्ला बहुतथा रिजन दङ रिजोना मोनसेल' नङा थारमाने ओमफ्राय खिन्थु आङो आंनियावहाय सानबाय आरोना बे मोनसे रिजननि थाखाय जानो हागौ जे आङो बेवहाय मोनसे फिसा क्लिप्स दंमोन आरोना जे फिसालानि दुगैनाय बे जानो हागौ बेनि थाखायनो जानो हागौ आरोना ओमफ्राय आं बेखौनो साननानै लाबाय ओमफ्राय बेनि थाखायनो आङो येल्ल' कालारनि बे डलार साइन जाफैनायनि थाखायनो बेजों जेबो आर्न जाखाया नालाय बेखायनो आङो बेखौ दानफिननानै इडिट खालामनानै होफिनसै साननानैहाय आङो बे भिडिअखौहाय डिलिट खालामनाय जाबाय आरोना दा होमबा नेक्स्टआव नुफिननो हागोन नोंथांमोना नायबानो जाबाय अननानैहाय आंनि भिडिअसफोरखौ आरो सापर्ट लांबाय थागोन होननानै आं आसा खालामो आरोना थ' बेनोसै लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं